हेलौ नोंथांमोनखौ आंनि बे प्रदीप दैमारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननिफ्राय आङो आरोबाव एसे साबस्क्राइबार लुगैबावदों। माने आंनि चेनेला 2K जानो थांगासिनो इउटुब चेनेला। दा नोंथांमोननिफ्राय आदै मादै आयं आदा बाजैमोननिफ्राय जेनेबा आरोबाव 2K जाथारनो थाखाय माने 2K खालामथारनो थाखाय एसे साबस्क्राइबार नांबावगौमोन। दा बेखौ जेनेबा ओरैजाय नोंथांमोननि सोरबाफोर खुरमा बाय बाहागिफोर दङब्ला बिसोरनो शेयार खालामनानै भिडिअफोरखौ शेयार खालामनानै आंनि चेनेलखौ 2K सिम लांथारदो नोंथांमोन। आङो नोंथांमोननिफ्राय बेखौनो लुगैनानै दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोन। दा नोंथांमोना अन्नानै बे आंनि इउटुब चेनेलखौ 2K फुरा खालामनानै होबावदो। 2K फुरा जानो 170ल' नांबावगौ। ओमफ्राय 170 मोनबानो आंनि चेनेला 2K जासिगोन नोंथांमोन। दा नोंथांमोना अनोब्ला साबस्क्राइब खालामदो। आंनि फुराना साबस्क्राइबारफोरा सोरबा लोगोफोरनो शेयार खालामना होदो भिडिअखौ। आरो जायबा दिनैनि बे भिडिअखौ नायफ्लांदों बिथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। दिनैनि आंनि भिडिअ खालामनायनि जाहोना बेनोमोन, माने 2K खालामनो थाखाय नोंथांमोननिफ्राय आङो साबस्क्राइबार लुगैदों। 2K साबस्क्राइब माबा जानो थाखाय आरोना, 2K साबस्क्राइबार सहैनो थाखाय माने बेखौनो भिडिअ खालामनाय जादोंमोन आरो आङो नोंथांमोननिफ्राय साबस्क्राइबार लुगैनानै। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। अब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं।